खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ बरायनाय जाबाय नै हरिसिंगायाव मेथाइ खननो फैदों अखम संस्कृति संग्राम होननाय आसुनिनि मेथाइ खननाया दिनै सेकेन्ड राउन्ड कम्पिटिसन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै सानसे साननै सिगाङाव बुंबाबो बेलेग खोथामोन आरोना 2 घन्टानि सिगाङावसो फन खालामनानै बुंदों दिनै कम्पिटिसन दङ होननानै बियो बिराद गोरोन्थि जादों आरोना जोबोद दुखु मोनदों जोङो एसेबो प्रेक्टिस खालामनो मोनाखै डाइरेक्ट जोङो खननो फैदों आरो गावबा गाव खामानियाव बिजिमोन बयबो सोरबा सोरबायाथ' फैनोनो हायाखै आरो बेबायदि एटलिस्ट सानसे सिगाङावथ' इनफरमेसन होनांगौमोन ना बिथांमोना जायनिखि मिउजिक अखम संस्कृति संग्रामखौ जायफोरा दैदेनदों जोंनि उदालगुरिनि गेजेराव बिथांमोना सानसे साननैनि सिगां इनफरमेसन होनाया जोबोद इम्परटेन्टमोन ओमफ्राय 2 घन्टा 1 घन्टानि सिगाङाव फन खालामनाय बुंदों दिनै कम्पिटिसन दङ होननानै बे गोरोन्थि जादों आरो आंनि बायदिब्ला नोंथांमोना मा बुङो कमेन्टआव बुंबानो जाबाय नायदो जोङो दायो जिखौ हायो बेखौनो खनना गालांसै आरो एसामिस संसो खननांगौ नालाय भुपेन्द्र हाजरिकानि खनगोन बिसोरो खनगोन आरो मेथाइखौ बिसोरनो खनफानोसै आंबो बिसोरो खनफाजोबगोन आंबो खननाय नायनोसै दायो ना सेलेक्ट जायोना जाया लोगोफोर फार्स्ट राउन्डआवथ' सेलेक्ट जाबाय दा सेकेन्ड राउन्डआव सेलेक्ट जायोना जाया नायलांदो नोंथांमोना आंनि मेथाइ Lilote haluse ko konai man. Lilote haluse. Seni metai biya. Wisnu Raman. Helzi, तुम लोग भी गाओगे क्या? तुम लोग भी गाओगे? Galo. गाला? किने के गाला? हल गाला? जोटी होंगीत गाला? किने को लगी? किने को लगी गाय? Hale. हल गायसा. तुम्हारे को गाबा? की गीत गाबा? जोटी होंगीत. गाला ने गाबा? गाबा. ओके. बेस्ट ऑफ हायो. नों खनगोन? मा मेथाइ खनगोन? अमर धरित्रियाय मानि सोरनि मेथाइ भुपेन्द्र हंगित नोंबो खनगोन अबेनि नोंलाय भुपेन्द्रनि खनगोन भुपेन्द्रनि अबेखौ अबे दोंसोखौ कनहुआ बन हा कहुआ बन ससे खनना होलाय दोंसे लाइन दे कहुआ बन मयूरखान तमन आल फुल हातेरे लोआ हाबुती दा मोजां खनखादों एति घन जेन बुकु तारे धन एने हेरुआले नाहे उपति जोबोद मोजां मा नाम नोंना आंनि मुङा गोजोनथि दैमारि दे बेस्ट अफ लाक दे थेंक इउ ओमफ्राय नोंना मा नाम मोन सोङासै आं हा सुनेना बर सुनेना नाइस नेम दे बेस्ट अफ लाक हाय तुमिও गाबा কি গীত গাবা মই ভূপেন্দ্ৰ গীত গাম কোনটো গীত গাবা মানুহে এলাইন গাই দিয়া এটা লাইন মানুহে মানুহৰ বাবে যদিহে অকণনে ভাবে অকণি সহানুভূতিৰে ভাবিব কোনে নোকোৱা সুন্দৰ সমনীয়া মানুহে কি নাম তোমাৰ নামটো সুধিলো নেকি তেতিয়া ঈশ্বৰঞ্জনা দত্ত ধুনীয়া নাম বেষ্ট অফ লাক তুমি গাবা ন তুমিতো ইমান ধুনীয়া গোৱা কি গীত গাবা স্নেহে আমাৰ কাৰ গীত হয় ভূপেন্দ্ৰ এটা লাইন গাই দিয়া স্নেহে আমাৰ ক্ষত শ্ৰাৱণৰ ধাৰাসাৰ বৃষ্টিৰ প্লাৱনানে যৌৱন বখনৰ তপকুল পূৰ্ণ কৰিম নক্তবাণী স্নেহে আমাৰ ক্ষত শ্ৰাৱণৰ ধাৰাসাৰ বৃষ্টিৰ প্লাৱনানে তোমাৰ নামটো প্ৰত্যুষা দাহাল ক'ৰ পৰা আহিছা তুমি उदालगुरिर পৰা नाइस नेम बेस्ट अफ लाक दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नामा बिदिब्ला मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिननोसैलाय आं अब्ला लोगो मोनसिगोन बाय